So guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दा जोङो दुगैफैदों। साम'खा दैयाव बिराद थान्दा। हेल' जों दा नै थांसैलाय साम'खायाव फारौसे होनो थांसैलाय। So guys, जों दा बे जायगानिफ्राय थांदोनोसै साम'खायाव। हथादे आं हमनो। दे नों सालायग्राल' जादे। बिथाङानो सालायग्रा ड्राइभार जादों। लोगोफोर दा ओरै सिद्दा थाङोबा सरलपारा मोनहैबाय आरोना सिद्दा थाङोबाथाय सरलपारा मोनहैखाबाय आरो ओरै थाङोबा जों दा थांगोन साम'खा दैयाव बेजोंनो मोनहैयो। So guys, दा साम'खा दालां सिंजों ओरै थांनोसै ओरै गाहायजों खारलांनानै आरोखि दा लोगोफोर दङ जोंनि बैयावहाय माखासे फैगासिनो दङ। So guys, जों दा फाइनालि मोनफैबाय साम'खायाव। फाइनालि साम'खा दैया बेनो जोबोद गुसु एन्जय खालामनो हायो। जोङो दा गाइस जोङो फार्स्टआवनो जोङो दुगैग्रोनोसै थान्दा खालामना लाग्रोसै आरोना बेनि उनाव जोङो बेदरसे होना जागोन। सासे बारसोमसै होनदों माथो। ओइ ओ बिदौ दैया गुसु नङा बा दैया दिनै मा लिटार फैदोंलै हाग्रायाव अखा हादोंना दिनै ना बिरादनो। दा गाइस आं दा नै दैयाव दुगैजेननोसै मार गुसु। गाइस दैया बिराद गुसु दैयाव दुगैसै आं दा। Oh my god, थान्दा-थान्दाथारलै दैया। फाला गगा मोनखानाय बावसो। फाला दाबो। ओरैबा बिराद दाहारखा दैया। होबाय आं थब्ल'बाय। आयौ गन्थं दै हाबलाय नागिरदों। मबाइलखौसो होनदां। मबाइला गोलैबा लस गैया वाटार प्रुफखासो। Oh my god. Woi, गामसा गुमारबाय। सेस। दै दाहार मारलाय बिदिनो। नोंथां बहुत मोजां मोनदों। ब्रे इलुदों आरोखि। आइबो दाहारथारलै दै थाबायनो हाया। दे दावखोनाय बादि दे। गामसाखौ मोजांथार गाबो नै खारखाबायसो। थाबायनाय बादि। हायालै थाबायनो हाया। गुरिया गाज्रि जाखानायसो गाइस ओंखायनो दैयाव सोमदों आङो। औ थान्दा। औ इलग्राया सान्दा होनो नामा? So guys, आं दा बोरियाव गाखोनोसै बारा गोबाव दुगैनो हायालै बाबु दा दुगैफिननोसै। दा आङो फारौसे खोनायाव थांनोसै। गाइस नै फारौआ बेनो नै मासेया मानैल' जाबदो। ओइ नाया बुरु जानायाव जमनाया ओइ गुरब्ला। So guys, बिनि नामा गुरब्ला ओरैनो गोरान ओरैनो गोलाव होखागोन।
Bagai fulla. Ani batte. Gawo ha be pokra. Guys, दा दुगैखांबाय दुगैनानै जों थान्दा दैयाव हाबना दं आरोना नै दे बिथाङा बुंनाय दै सामखान दैया माबायदि सामखान दैया जोबोद गुसु जोबोद थान्दा एकदमबारे सान्दुं गैयाबाथाय गोजांलायखायो आरो ओरैबायदि मोजां मोनगोन आरो बिदिनो थान्दाना आरो जाय दुगैफैयो बे मोजांबाय थागोन दुगैबाय थागोन गाइस बाहाय बहुत गोजान गोजाननि मानसिफोर दुगैफैयो दै मानो होनबा बे दैया जोबोद थान्दा ना साम'खाखौ ओरैनो बांसिनानो मिथिया खाथि खालानिबो मिथियो आरोखि ओरैनो दा बै जोंनि एसे आगोलावहाय चिरांनि दंफैयो चिरांनि माखासे कारगंनि दंफैयो दैयाबो गुवार ओरै बै आगोलाव एसे साबसिनहाय जों थाङासै बिदिनो मानसिफोर दङ बिराद बुरजा मानसिफोर दङ दा नोंसोरबो बे दैयाव दुगैफैयोबा थान्दा मोनलाय गोजोननाय मोनलायो आरो आंनाबो सोरबा दुगैफैनो गोसो दंबा दुगैफैनो हागोन नायफैनायनि गोसो जायगाखौ माबायदि जायगायाथ' बेथ' ओरैनो हाग्रा जाखाबाय ओरैथ' गामि गैया जेबो ओरै खोनाजार हाग्रा आरोना बे ओरै बेनि सिंजों थाङोबाथ' सरलपारा मोनहैबाय आरो सरलपारा ओरैनोथ' आङो बै साम'खानि बागै बाराथ' फोरमायनो रोंला नोंथांमोना दा आंनि भिडिअ'आव बारा मोजां नुजोबाबो जानो हागौ आरोना दा नोंसोरो साम'खानि माबाखौ एसे जायगाफोरखौ नायनो लुगैदों सिगां बाहाय फैदों आलफ्रेडमोन फैदों आलफ्रेड सारमोनाबो फैदों बिसोरनि भिडिअ'खौ थांनानै नायोबा नुगोन आरो बिसोरनि साम'खाया अबेथिंजाय डिटेल्सफोरखौ नुगोन बिसोरो बावनो फैदों दै आलफ्रेडमोनखौ फैखांबाय बे दैयावहाय दुगैफैखांबाय बिसोरो सरलपारा थांनायावनो बेयावनो हाबलांखादों आरो नैबे सेरजोंनो थांखायो नालाय नैबेहाय बै ओरै रड बिसमुरि रडजों थांखागोन ओरै सरलपाराया थांबाथाय डाइरेक्ट सरलपारा मोनहैगोन बे हाग्रा सिंजों दा बेनोसै गाइस लोगोफोर आं सिगाङावनो बुंखानाय जाखायो ओरैनो बे भिडिअ'खौ आं ओरैनो जास्ट बेरायथावथावसो बानायखादों आरोना बाहाय आङो मोनसेबो कन्टेन्ट गैखाया ओरैनो दुगैबाय नालाय जोङो दैखौ एसे थान्दा नालाय ओरै हाजोनिफ्राय फैनाय जायगायाबो एसे मोजां ओंखायनो ब्लग लाना फैबाय आरो नोंथांमोना दुखु मोननो नाङा ओरैनो जास्ट टाइम पास भिडिअ खालामदों दा सिगाङावनो आं नोंथांमोनाव निमाहा बिहरखायो आरोना जोंहाथ' जेबो भिडिअ बानायफेरा ओरैनो फार्स्ट टाइम दासो फार्स्ट टाइम उनावहायसो बानायलांनो नाजागोन आङो उनावहायसो दा बानायथ'गासिनो इउटुबाव एसे गोसो दङ आरोना ब्लग बानायनो भिडिअ बानायनो एसे गोसो दङ दायो नायनोसै उनाव मारै जायो बानायनो हागोन ना हाया बारा सम गैखाया जोंना बिदियावहाय होमबाबो ओरैनो सम मोननायफ्रा बेकार टाइम थानायफ्राव जों बिदिखौ लाबोनो नाजागोन आरोना गाइस बेनो साम'खा दैया ओरै सान्दुं मोजां गाइस खोमसि नुयो दा सान्दुंखायसो आंबो दैयाव एसे दसे थानो हादों हाजोनिफ्राय फैनाय दै ना हाग्रा गेजेरनिफ्राय फैनाय दै गुसु जाखायो स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय आरोना दा आंनि भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय